Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नै आङो फिसाजोखौ दोननानै फैबाय आरोना स्कुलनिफ्राय ओमफ्राय नै जोंना अखाया स्टार्ट जाबाय ओरैबायदि माने बिराद सान्दुं गरम जागासिनो दंमोन ना थ' थारैनो एबारसो अखा हाबाय आरोना दाखालि अखा हाबाय बेनि उनाव सानसे थाबाय ओमफ्राय दिनै हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बावखुंग्रि हाजो गाखोनायावसो माबायदि जागोनथाय बोथोरा बुंस' हाला आरोना लोगोफोर अखा हागासिनो आरोना नै लोगोफोर अखा हागासिनो दङ माने खोमसि जाजोबखाबाय बोथोरा मबाइलावल' माने एसे साफा नुदों लोगोफोर आं दासो ओंखाम जाखांदों आरोना एसे ओंखाम जानानै लाबाय ओमफ्राय बोथोरा नायलाय ओरैबायदि माने गिलु बालु बार बारगासिनो आरोना नै लोगोफोर बिराद बार बारगासिनो दङ बारजों लोगोसे नै लोगोफोर बारजों लोगोसे खोरोमनायबो दङ आरोना मोख्लामनाय खोरोमनाय नै बिराद बार बारबाय लोगोफोर नायलाय नै बार बारनाया खोमसि जाजोबखाबाय लोगोफोर नै बिराद खोमसि जाजोबबाय खोमसिसो दे लोगोफोर बिराद खोमसि नै बिराद गोगोम खोरोमबाय नै बिराद खोमसि जाबाय नुदोंना नै नोंथांमोना अखाबो फैबाय आरोना अखा बार नै खोमसि जाबाय बिराद अखा हानो हासिगौ लोगोफोर नै जोंनि क'क्राझाराव बिराद बार अखा हाबाय आरोना नै लोगोफोर बिराद बार अखा नै माने बिराद खोमसि दे बियो नोंसोरो मबाइलाव स्रांसो नुदो ओमफ्राय बिराद खोमसि नै बारा बिराद बारबाय नै लोगोफोर नायलाय नै लोगोफोर बिराद अखा हाबाय आरोना नै खोमसि जाखाबाय खोरोमदों हादों मोख्लामलायदों नै लोगोफोर अखा हाबाय नै बारा नै बिराद बार फैबाय नै जोब्बाय नै जोंना पर्दाया लोगोफोर ओरैबायदि खोमसि आरोना नोंथांमोना नायलाङै माबायदि बार बारदों टाइमा 9टा जाबाय लोगोफोर दा
नै लोगोफोर ओरैथिंबो नायदोलाय ओरैबायदि सिमब्रे सिमब्रा सिउ सिउ बार अखा ओरैबायदि हेभि आरोना लोगोफोर माने बारजों लोगोसे खोरोमनायबो दं अखाबो दं आयौ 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 बिखायानो ख्लाब ख्लाब मोनलायथारदोंना आङो हारसिं नालाय लोगोफोर लोगोफोरनै पर्दाखौ आङो खोबजोबनानै दोनबाय आरोना ओरैबायदि बार अखा नोंथांमोनाथ' नुखाबाय दाबो हागासिनो आरोना ओरैबायदि अखा हागासिनो दङ नै माने आङो गिनानै न' सिङाव थादोंमोन आरोना लोगोफोर थेवबो बिराद हागासिनो नै ओरैबायदि अखा बिराद हेभि रेनि आरोना लोगोफोर नै नायदो नै लोगोफोर अखाया दबा थालायबाय आरोना ओरैबायदि हाखादों दा एसे माने खम जादों आरोना हानाया ओमफ्राय आङो बाहेरायाव ओंखारदों आरोना लोगोफोर नै एसे नायनो होननानैहाय जि हानांगौ हाखाबाय दैया बिदि थालायबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय जोंनाथ' सिथ्लाया गोदानखा लोगोफोर ओमफ्राय नायनोसै दैया बबेयाव थायो बबेयाव थाया ओमफ्राय नै ओरै फारसे नायफैदों आरोना लोगोफोर आङो माबोरै अबस्थाफ्रा होननानैहाय ओमफ्राय नै बिराद सोनाबनि बारमोन नालाय लोगोफोर ओरैजाय एसे सासन फैजोबदों आरोना लोगोफोर नायबाय नै आङो बोरै मा दङ बोथोराथ' खोमसि मबाइलावसो स्रां नुदों आरोना नायदो नै अखाया माबायदि हादों आरोना एकदम खोरोमदों मोफ्लामदों हादों नोंथांमोनाथ' नुगासिनोखा नै ओमफ्राय हारसिंजों जाबजों बोरैबा मोनदों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय नै ओरै फारसे नायबावदोलाय ओइथिंबो खिथाबाय आरोना एसे खमायदोंमोन आरो अब्ला ओमफ्राय मोफ्लामनायखौथ' दा बुंसै मोफ्लामगासिनो नै हागासिनो दङ आरोना ओरैबायदि आवाज आरो गिरु बारु ओमफ्राय नै आंना दैया ओरैजाय थांदों आरोना लोगोफोर नै हाखर जालायबाय दै गसरनाया थ' नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना आङो ओरैबायदि हाखाबाय दाखालि बङाइयाव हादोंमोननो अखाया दसे ब्रेक थाथ'लायदोंमोन आरोना ओमफ्राय आरोबाव हाबाय गिनाया मा जाबायमोन आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय दसे थाथ'नायखाय एसे मोजां मोनलायबायमोन आरो दा नै सुरु जाफिनबाय ओमफ्राय माने आङो खोरोमनायखौ एसे खम मोनदों दहाय बिराद गिदिर खोरोमथारदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा उफाय गैया रावबो लोगोबो गैखाया आंजों ओमफ्राय थालागासिनो आरोना एखमबा बाहेरायाव नाहरो आरो बाहेरानिफ्राय न' सिङाव हाबफिननो बेबायदि अबस्था जादों आरोना लोगोफोर ओरैबायदि हाखाबाय सोमथाबलायनाय ओमफ्राय दा फिसाजोआबो 1:20 गयो गोजांबाय जानांगौ आरोना माने गुसु जाबाय बोथोरा बारबो बारदों थ' खिन्थाबावनो आरोना आं लोगोफोर अखाया नै हाफिनबावबाय आरोना नै दसे थाथ'दोंमोन हाफिनबावबाय दा खयथासिम हागोन खयथायाव नागारगोन बुंस' हाला आरो माने आंनि आन्दाजाव दिनै नागारनाय नंखाला आरोना लोगोफोर आरो मोनायावबो हानो हागौ बोथोरा एकदम सोलायखाथारनाय आरोना अखाया नागारनाय नङा अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो आं बारा ब्लग लालाबाय थानो हाला मानो होनब्ला नोंथांमोननि थाखाय आङो गिबांसिनैबाबो ब्लगखौ लाबाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदो बाय बाय